इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि जहननि 14 बालाबनि 6 सिरियावहाय जोंखौ बुंदों आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया होनना बुंदों। सोरगोआव थांनायनि लामाया केबल फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जों जुदि जिउआव जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जों एक्सेप्ट खालामनानै लानो हायाखैब्ला, नाजावनानै लानो हायाखैब्ला, गनायनानै लानो हायाखैब्ला नोङो सोरगो रायजोखौ मोननाय नङा होनना बुंदों। बेनिखायनो आंनो लामा, सोरगोआव थांनायनि लामाया बेनो, सैथोनि लामाया बेनो, नंगौ आरो गोथाङा। जेराव बियो सैथोजों थाबायो आरो बेयाव गोथां दङ, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया होनना बुंदों। रावबो आफानियाव, आफा इसोरनियाव मोनहैनो हाया। बेनिखायनो जों दिनैहाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो जिउनि गोजोननायखौ, जिउनि सैथोखौ जोङो मोननो हायो। बेनिखायनो जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जिउआवहाय सिगां जोङो दोननानै जोंनि जिउआवहाय जोङो सोरगो रायजोआव आफा इसोरजों थानो एबा मोनहैनो जोङो थाम थिम जानि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।